खुलुमबाय फिन खेबसेबाव गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं आलारि बाथि लागायहांनानै आइमोनखौ मान बावनोसै। बेयो आंनि असे बिजावजालि आब' गेदेरफोरा बाहेरायाव ओंखारलांबायमोन। गामिनि थानसालियाव थुगिलांनो जगार खालामगासिनो। थांलायनोसै गामियाव फुजा दोङो। आइया मनाखौ थिखांगौ हायाखै नै आंनियाव मना दोङो। बैसागुनि गोज्जा गोज्जा आइयाबो गोमो गानदो आंबो गोमो गानदो। पिलि लाबाय टाउनाव बेयाव जागोन बिरगोस्रि फांसन जासिगोन बारा दिन गैला। लावखौ मोनथारसिगोन जोङो बारा सम गैला आरो खेलानि थानसालिखौ मोनबाय आङो थुगिखौ आवगायबाय आफा इसोर बोराइ बाथौनिसिम। आरज गाबनो रेडि जाबाय गामिनि मानगोनां माइनाव आइजो माहारिया। आरज गाबनाया कमप्लिट जाबाय। दा जोङो बाथौ गुदियाव खुलुमखांनानै गिदिरफोरखौ खुलुमनोसै आरो एसे बोर लानोसै बैसागुनि बोथोर गोदाननि। देउरिखौ सोमोन्दोआव आं फिसालासो जायो बेखायनो आखाइजों आखाइ खुलुमबाय।
Budaya, mendapatkan hal kata sembuh juga madam boleh itu. Oh, bukan madam lah. Abo yang nama berke? Ma berke kita son? Bisa gini ma berke angna? Bisa gini ke? Insya Allah tak terasa kenal dah. Muzang-muzang nak kita berke na? Abo yang kudum sebaik. Salah kita. Biar Aiza yang aine bang aine man babai. Ma berke? Ayah ma berke? Bisa ketan bisa halo di rumah orang mantan itu biam bisa angin. Jadi bisa bisa. Mang kerbri Korea lah kayak menjadi so tapi arjang ayo sana ya be. Sakit banget keran jar banget sih. बहुत देर बैठे तरने बारी बैठाते जोंबि बिदिनो आलु आलु नुबाय थाथे फिसा जाबाय दे ना मोसानाय मोनबा मोजां जागौमोन ना दे हेपि बैसागु होनना बुं दे बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय बयबो मोजाङै थागोन बाय बाय जय जटा माबायदि सानो बेबायदि मोजाङै मोजां थांनो हाथों बेयावनो माब्लाबा बेमार मोनसे खमजुसु गय गायजादों थानसालियावबो एसे रायजो राजाफोरजों ज' मोसाना फैबाय बेखौ आलदा होसिगोन भिडिअखौ दा आङो मैगं जानो थाखाय हा सबाय हुख्रुमदों न'आव साहात गैया नालाय गामियावनो हुख्रुमनानै लाबोखाबाय इसेल' बेनिखाय मेचिनाव लांदिया बेखौनो आङो खामानि जोबनानै मावनायसै आंनि भिडिअआवबो एसेनोसै थेंक इउ फर वाचिं जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरबाय गासैनिबोसिम बाय बाय